लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेटआव दङ मंगल ग्रहआव बिरगोन नासानि हेलिकप्टार। आमेरिकानि अख्रांमा बिजिरसं फसंथान नासाया बोहैथि दाननि 8 एप्रिलाव इनजिनिउटि हेलिकप्टार बिरहोनायनि खोथामोनब्लाबो 3 साननि उनाव एबा 11 एप्रिलावसो बिरहोनाय जासिगोन होनना अख्रांमा बिजिरसं जेट प्रपाल्सन लेबरेटरिया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। मख'नो गोनांदि नासानि परसेभारेन्स रभारआ 1.8 किल'ग्राम लिरथायनि बे इनजिनिउटि हेलिकप्टारखौ थांनाय 18 फेब्रुआरियावनो मंगल ग्रहआव लांना दोनहैदों। गिबि खेबनि थाखाय नासाया मंगल ग्रहआव हेलिकप्टार बिरहोगोन। नैथियाव दङ बिपिएफनि गेदेर खहा। 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय सालाकाटि बिटिसि बियाबनि कारिगाव थार बिसिडिसि बेंखनाव थानाय निउ बासबारि गामियाव 16 बिपिएफनि गोख्रों मावथिफोरजों लोगोसे सासे बारग' एनडिपिएस हान्जानि मददगिरिफोरा इउपिपिएलआव हाबो। 30 नं क'क्राझार जनजाति बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनो भट होनो आवगायबोना दोलोआव हाबो बिपिएफनि मददगिरिफोरा। गोदानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा फुलम गामसाजों बरायो। खौरांगिरिनि सिगाङाव गोदानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय बिपिएफनि मददगिरिफोरा ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लाबोनो थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मदद खालामगोन होनना बुंथियो। थामथियाव दङ हिमन्त बिश्व शर्माया बुंदों हाग्रामा महिलारिनि फना एनएलएफपिनि मानसिजों टेपिं जादों। बर'नि गोदानै हाथियार दैग्रा हान्जा सोमजिनाय एनएलएफपि हान्जानि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दं आसाम सरकारा होनना बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम सरकारखौ एनआईए केस होनो थाखाय बिथोन होयो। मानोना थांनाय समाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव स्कर्पिय' गारियाव गोबां बिबांनि हाथियार मोननो हानायाव हाग्रामा महिलारिया लिंक दं। लोगोसेनो स्कर्पिय' गारिनि ड्राइभारनि फनजों आरो हाग्रामानि फनजों रायलायनायनि रेकर्ड दं। बेखायनो हाग्रामा महिलारिया एनएलएफपिजों थोंजों सोमोन्दो दं होनना बुंथियो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। ब्रैथियाव दङ बिपिएफनि माखासे दैदेनगिरि आरो एमसिएलएफोरा बिपिएफ नागारनो हागौ। 52 नं तामुलपुर बिधान सभा बियाब बिपिएफ दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिपिएफ नागारनायनि उनाव आरोबाव माखासे दैदेनगिरि आरो एमसिएलएफोरा बिपिएफ नागारनो हागौ होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ इयुनाव मिथिनो मोनगोन। बाथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों देरहानायनि उनाव इउजि ब्रह्मनो गोजौ थाखोनि मन्त्रि बिबान होनाय जागोन। बाक्सा जिल्लाजों लोगोसेनो 63 नं सापागुरि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोग्गाथाव खोथा होबाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाक्सा जिल्लानि निकासियाव बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि दोलोजों जथायै लोगो लानानै खुंफुंनाय मोनसे गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लानानै ओनसोलनि रायजो राजानि सिगाङाव बुंथिदों दि आसाम एसेम्ब्लियाव बे बाराव सापागुरिनिफ्राय इउजि ब्रह्मआ देरहालांनायनि उनावनो मन्त्रि बिबान होनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।